मा मा आयदानि सायाव ओरैनो दिनै स्पेसियेलि एसेमब्लिनि दा गिबि सान बे गिबि सानाव जोङो स्पेसियेलि सावरायनाया हा हुनि बाथ्राखौ लानानै सावरायदों आरो मोननै बिल लाबोनाय जादों। मोनसेया माबानिफ्राय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय, गुबुन मोनसेया वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनिफ्राय। गतिके बे बिलखौ लानानै गाबोन सावरायलायनाय जागोन, डिबेट जालायलायगोन। बेवहाय माबाफोर एमेन्डमेन्ट खालामनो गोनां थागोन बेफोरखौ लानानै गाबोन सावरायनाय जागोन। आरो बे बिलखौ लाबोनो हायोब्ला जोंनि बिटिआर हालामाव जा हानि सायाव जोङो बिल लाबोगोन, बे बिला स्पेसियेलि जोंनि बड'लेण्ड हालामनि हानि मोन्थायखौ स्ट्रङै हमथानो हानायनि मोनसे बिल जागोन। जिहेतु अपोजिसननि लिडारा बुंदों 2 लाखनिबो बांसिन हानि पट्टा होनाय, बेनि लिस्टखौ बिनायाव दिनै होनो हायाखै होननानै बुंदों। आरे बिथांमोना जे इसेबां मिसलिया थगायसुला एसेमब्लियाव स्पिकारनि आखायाव होनानै होदों, टटेल 2,59,674 न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबना होनो हाबाय। बे 2,59,874 न'खरनि हानि जेंनाखौ फोजोबनानै होनायनि प्रमानखौ दिनै एसेमब्लियाव, गोथार एसेमब्लियाव जोङो प्रमान होसेयावबो जे बिथांमोना जोंनि बिटिआर बासिखौ थगायनो नागिरदों, लासिं सिं बाथ्रा। मानोना थांनाय 17 बोसोराव दहाय बिथांमोननि सासे मेम्बार मनमोन ब्रह्म बिथाङा जा बाथ्राखौ बुंदों जे अनला ओंख्रियाव आगान थायै बाथ्रा, बिथांनि जा सोंनायफोर, बे सोंनायफोरनि माबाया सासे एसेमब्लियावहाय माबायदि सोंनांगौ बेनि खुनु सिस्टेमेटिक गैया। नंखायनो आसरित मोनदों बिथांमोननो डकुमेन्टस उइथ होनायनि गेजेरावबो जे बिथांमोना दानो नोंथांमोननि मेडियानि सिगाङावनो थगायनो नागिरदों। बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। मार्टियार्सफोरनि जोंनाव 3,111टा मार्टियार्स एक्स एन डि बेफोरनि दङ। 1135नि एबसुनि मार्टियार्स दङ। आउट अफ 2626 बड'लेण्ड मुभमेन्टनि समनिफ्राय माखासेया बिएलटि फंबाय बिदामोन दङ। दा बिथांमोना दिनै मार्टियार्सखौ 3,111 जाय जोंनि एनडिपि मुभमेन्टनि समनि मार्टियार्सजों लोगोसे सरजाबफानायनि बाथ्राखौ बुंदों। फेलें जायैखौ बिथांमोना गावसोरनि मिथिगौ। बिथांमोननि समाव 17 बोसोराव 2,626नि गेजेराव 300 जनसोल' 300 बेसेबांबाल' बिथांमोना मार्टियार्सनि एक्सग्रेसिया होनो हादों। जोङो 3,111नि गेजेराव दासिमाव जोङो 442खौ होखांबाय। बेनि अनगायैबो नै बावैसोनो मोनसे क्रिस्टि फैबावनो गोनां दंगासिनो दङ। गतिके जोंनि मार्टियार्सनि जा जेंना, बे जेंनाखौ जों फोजोबलांनो नाजागासिनो दङ।